गस्लाफोरखौ नोंसोरो माबायदि बानायनो गोसो आरोना बेंटलाव फैनानै बानायफैनो हागोन। आंनि मुङा जास्टिन बसुमतारी। जोंनि बे दखाना ओरैनो बेंटल माबायाव नैबे NRDS बिल्डिं दं आरो खाथियावनो। बेंटलाव फैयोब्लानो नाम्बार दंखायो जोंनि माबायाव बेनाराव कल खालामबानो मोनगोन आरो। हेल' लोगोफोर, जों नै दिनै मोनसे गस्ला बानायग्रा दखानाव फैदों। बिथांजों एसे रायलायनि। आच्छा, नोंथांनि दखानाव मा मा बानायनाय जायो? आंनि दखानाव बिदिनो टि-शार्ट बानायो, बिदि पिक्सार लगायो, गावबागावनि पिक्सारबो लगायनो हायो, जिखुनु पिक्सार आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे दं नैबे काप, बिदि काप बानायो। कापावबो पिक्सार होगोन ना? औ, पिक्सार होयो, गावबागावनि पिक्सार, माने मा पिक्सार लगायनो गोसो बेबायदिनो। बिदिनो दंबायो, प्लेटबो दङ। कापखौ बेयावनो रेडिमेड मोनखागोन नामा? कापखौ बावनो मोनखायो, ओमफ्य गस्लाखौ बावनो मोनो। ओमफ्राय नोंसोरो लाबोनो बानायफिननो गोसोबा लाबोना बानायफिननो हायो। ओमफ्राय जोंनिफ्रायबो लांनो हायो आरो। आच्छा, नोंथाङा बे बानायनायफोरखौ एसे डिजाइनफोरखौ दिन्थिनो हागोन नामा? औ, हागोन, नायनो हागोन। बिसोरो माखासे डिजाइन खालामखानाय अर्डार दं बियो। अर्डार खालामखानाय आरो। दा गांबेसे अर्डार दङ जेनेबा? मथा मथि 10 खान दंथ'यो बर्थमान। ओमफ्राय बिनि अनगायैबो दस्रा बानायनो हायोना नैबे डिजाइनखौ? औ, डिजाइना गोसोबायदि माने मा डिजाइन खालामनो गोसो। डिजाइना माने नोंथांमोननि बेबायदि गस्लाफोरखौ नोंसोरो माबायदि बानायनो गोसो आरोना बेंटलाव फैनानै बानायफैनो हागोन। चिरांनि बेंटलाव दङ, बेंटलाव फैयोबा मोनसे बिल्डिं नुगोन, NRDS बे बिल्डिंआ, बेवहाय माने कम्पिउटार क्लास फोरोंनाय जायो, बे खाथियावनो दङ आरोना। बेबायदि मा डिजाइननि बानायनो नोंथांनि नामखौबो माने बानायनो हागोन, गासिबो बानायनो हागोन आरो। मा स्टाइलाव नांगौ, नोंथाङा गस्ला मा कालाराव नांगौ, नोंथाङाबो गस्ला बायनानै लाबोनो हागोन। लोगोसे गस्ला बायनानै लाबोनानै बेबायदि बानायहोफैनो हागोन। आरो नङाबा नोंसोरो बेबायदि गस्लाखौ बहायबो मोनखागोन आरो। नोंथांमोना बहाय फैनानै ओरैनो बेसे लायो गस्लानि दामफोरा? गस्लानि दामफ्रा ओरैनो 300 to 350 आरो। पिक्सार साइज नाय पिक्सार। आरो सिट बाय सिट। औ, सिट बाय सिट, गस्ला साइज बाय साइज आरो। माने गस्लाया बिराद मोजां आरोना। नै माने दा बिदिनो नै सिगाङाव लिरदों I love BTR, ओमफ्राय ओरैजाय लिरदों BTR, बायदि बायदि आरो। नोंथांनि गोसो बायदि बानायनाय डिजाइनखौ गाननो हागोन आरो। ओमफ्राय गस्लाया जेनेबा मा सिस्टेमनि गस्लाया जायो साबसिनै बेखौ पलिस्टार होनना बुङो। पलिस्टाराव साबसिन जायो आरो, माने बावसिनबो थायो। कालाराबो साबसिन हरो जाहैबाय। कालाराबो साबसिन जायो। माने ओरैनो बै माबाफोर बांद्राय हाबनो नागिरा आरो ना। औ, एसे खम आरो। बिथांमोनाव नै बिदि रेडिमेड थाजोबखायो नै। नोङो गस्लाया माबाफोर जेन'बा नों फट' होफैनोबा जिखुनु फट'फोरखौल' लाबोना होफैनानै बुखांनो हायो। आरो नैबे काप दङना, बे कापावबो माने पिक्सार होनो हायो आरो। नै ओरैबायदि मोजां नै बेवहाय दङ, नै नायलायनाय मानसिनि पिक्सार दङ बेवहाय। थिग बिदि माने सोरनोबा गिफ्ट हरनोबा आरो नोंथाङा बानायनानै लानोबा बेबायदि डिजाइननि थाखाय माने कापफ्रावबो होनो हागोन, थोरसिफ्रावबो जायो ना? औ, जायो। थोरसिफ्रावबो होनो हागोन, कापफ्रावबो होनो हागोन आरो। कलमबो दङ ओमफ्राय। औ, कलमफ्रावबो होनो हागोन आरो। ओमफ्राय बे केबावबो दङ। औ, केबावबो दङ। टफि खायलाफ्राव माने नों डिजाइन खालामनो हागोन आरो, मा सिस्टेमनि होनो, माने कालार माने नैबिदि पिक्सार होफानो आरो। मेसिना ओरै दङ, नै फंबाय बहुत गावसोरनो बानायजोबखायो गासिबो। नैबेखौ गस्लायाव होगोन दा। जोंनाव बिदि ब्लेंक मोनखायो, ब्लेंक टि-शार्ट। नोंथांमोननो नांगौबा फैनानै बानायफैनो हागोन, गावबागावनि गोसो बायदि पिक्सार आरो गावबागाव गोसो बायदि डिजाइन। आं बुङो माने नै दाथ' 17आव जोंना चिरां डिस्ट्रिक्टआव माबा दङना, मोनसे मास गेदारिं दङ, बेवहाय माने गाननो थाखायबा बेबायदि नै गस्लाखौ बानायफैनो हागोन आरो नोंथांमोना। ओरैबायदि गोगोम जागोन नालाय, नोंथाङाबो गाननो हागोन I love BTR बायदि बायदि रोखोमनि आरो। नोंथांमोना बानायफैनोबा बेंटलाव फैनानै नै फंबाय दङ, बे फंबायनि दखानाव बानायफैनो हागोन आरो। फंबाया बिराद मोजां खामानिखौनो मावदों आरो दायो। माने जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि बानायनाय गैथ'वा, आरो जोंनि एरियाफ्रावनो बेबायदि गैथ'वामोन आरो। फार्स्ट टाइम माने जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव बियो फैजेनदों होनजायो। बिजनिफ्रावबो गैथ'वा, बङाइगावआव दङ, क'क्राझाराव दङ, नाथाय जोङो बेफ्राव गोजानाव थांनांलायला आरो, खाथियावनो जों मोनगोन। मेचिनखौ एसे देखायदो नै। बेफ्राव टफि माबा माबि बानायनाय दङ, बोरै बानायो बेखौ एसे खोन्थालाय। नैबेनो नै मेचिना, गस्ला बुखांग्राया। मेचिना बेनो, माने बेयो मस्टलि माबा आरो, कालार ट्रान्सफार खालामो, हिट ट्रान्सफार होनना बुङो आरो बे मेचिनखौ। बेयाव गस्लाखौ जेनेबा ओरै दोननानै पिक्सारखौ होबानो बे कालारा ट्रान्सफार जाहैयो आरो गस्लायाव, कालारा गस्ला हाबहैयो आरो। नै बियो काप बानायग्रा। टफिनियाथ' बे दङ जाहैबाय मेचिना। नैबेयावहाय टफिनि दङ।
टपिनि मेचिन